आखाइखौ बिदि लानांगौ ना जाहार नों मा खालामनो नागिरदों बे मा जिनिस सिफुं ओमफ्राय सोर बानाया बेखौ नोंनो बानायदों सोर फोरोङा आं मबाइलाव नायो एखमबा एखमबा ओमफ्राय दादा आंनिफ्राय ओमफ्राय बे गुदुङा मोनबेसे दं मोनबा ओमफ्राय बे मानि पाइपनि ना औवानि फाइभ ओमफ्राय नों दा बेसेबां क्लास मोनखो 7 8 मोनगोन नों मा स्कुलाव फरायो ओमफ्राय माबा मा होनो नोङो दा बेखौ सुनो रोंखायो दा रोंसाबो सोलोंगासिनो ना होमबा एसे सुनानै देखायदो दै आं बेखौहाय माबायावहाय नोंखौ आपल'ड खालामसै इउटुबाव फेसबुकआवहाय रोंखायो दा रोंबाबो रोङाबाबो एसे सुनानै देखायनायदो दे आं खोनाबाय थादों नोंखौ मैया सुनाय ओंखायनो दे सुदो अबेया साबसिन रोङो बेखौ साबसिन रोङो बेखौ सु दे मोजाङै गोसो होनानै सिरि थादो नों दे जाबाय रोंहांबाय ना ने बे मानि मा जेनेबा बारदै सिख्ला मायाव नायनानै मबाइलाव नायनानै सोलोङो ना मायो नों मबाइलावहाय ओमफ्राय दस्रा रोंबावो ना रोंबावला दे दे जादों लासैनो जालांगोन सोलोंबाय था दे ओमफ्राय नोंखौ हारिमुआव हाबनो गोसो दंना गैया नोंलाय दङ औ सोलोंदो ओमफ्राय हारिमुआव नोंखौ र' खबर लानानै आं नोंखौ थिनहरगोन दे हारिमुआव ओमफ्राय मोजां सोलोंबाय था दे बिदिनो प्रेक्टिस खालामबाय था ओमफ्राय सोरबा रोङोबा खाथियाव रोङोबा सोलोंजा ओमफ्राय दस्रा रोंबावला रोंजोबनो गैलाना जाहांबायना रोंहांबाय सोलोंबाय था दे खनसे सुबावलाय रोंजोबाखैना लासैनो जागोन ससेयाव ना मोजाङै सोलों आखाइखौ बिदि लानांगौ ना माबा मा होनो औवानिया साबसिन जायोना माबानिया साबसिन जायो बेबा नों मबाइलाव नों बेखौ हारसिं बानायदों कालारा जा मोजां जादों ना मोजांनो मबाइलाव नायनानै बानायदों नामा ना हारसिं गोसो जानानै जा मोजां जादों ना कालारा आरामनो हारसिं बानायदोंनो ओमफ्राय नोंनि नामखौ खोन्थादो दे आजा अबेनि रायखुमबारि क'क्राझार डिस्ट्रिक्ट ना आं रोंबाबो रोङाखैबाबो आं एसे सुनानै खोन्थाबाय आरो आंखौ गाज्रि मोना गाइसमोना आंनि रोंनायखौसो खिन्थादों आरोना जाबाबो जायाबाबो नोंसोर कमेन्ट खालामबानो जाबाय ना माने रोंखाजोबा नालाय रोंखाजोबनानैथ' फैजोबखाया रावबो लासैसो रोंलांगोन जाबाय मोजां जागोन ना उनावहाय सोलोंबाय था बिदिनो मोजां बिनिफ्राय साबसिन रोंबावगोन होमबा दोनथ'बाय ना थेंक इउ